गायगासिनो दा मोजां मोनो दा खामानिखौ सान्दुं गोसाथार लोगोफोर खामानि मावगासिनो दुब्लिबारियाव नै जोङो तरमुज गायनो नागिरदों वाटारमेलन माने जेखि खामानि मावा मानो फैसा फैनायनिल' खामानि नागिरनांगौ ओरैनो बेखार थानो नाङा सेंग्रा जोहोलाव नोंथांमोन लोगोफोर माने बे माबा मा होनो बिदि खामानिखौ मावलाबायनांगौ आरो जों फैसा खामाया हाबा बिनि मोनसे आइडिया लानानै ज' लोगो नांनानै बिदिनो मावनांगौ आरो जों ग्रुप लानानै मावदों ज'नो गायगासिनो माखासे मुलि सारदों गायलांबाय था मोजां मोनदों लान्था जोंलाय बे लान्था बेखौ दा होआब्रा आं रायलायनायखौ होआ आं ओरैनो हरनाय फंबाय खनसे दुनाली दैसा खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों बराय हरो गोसो गोरबोजों बराय हरो गोसो गोरबोजों मोखानो रानलाबाय थानोसै माबायाव महामायाव जोंबो मालाय बायगारनानै हैनो हायो दाम खमनि मोननायखाय दाम गोसाबा लांना हैयो आरो दाम खम नालाय बा बिराद फेमास आरो गथ'आ इउटुब ओमफ्राय बे माबा फेसबुकफ्राव हगारनाया सान्दुं गोसाना फाग्ला खाना दोननोसै मालाबा फाननोसै लांफैबा लांफैनोसै माने जे बहाय दोनबाथाय सान्दुंजों खामजोब्बाय साननैयाव आसोल ओरैबायदि खामलाजोब्बाय मैयानि सान्दुंआव गरमाव 37 डिग्री सेलसियासलै खालाबायनानै दोनजोब्बाय गासिबो उफाय गैलाबायनो गायनाया बिराद मोजां थायदोंमोन नोंनि हाबिला गोसो मिजिङा सिमांल' नङा नोंनि हाबिला गोसो मिजिङा दालाजि गोजोन फैनो आंनि देराया दालाजि गोजोन फैनो आंनि देराया जासिगोनलै आमाय जानायालाय
जा मोजां नुदों आनै नै बै माबाखौ मबाइलाव गोदान आलासि नैबे लामानि बै नुहुरनाय गामिया आंनि गामि मेंबाय फंबाय थायो आलो बाय नै